दतमा ब्लक कमिटि UPPL जानानै गासै बिटिआरनि आरो आसामनि रायजो राजाफोरनो गिबियावनो खुलुमनाय जासिहोबाय। दा दिनैनि बे खौरांगिरि मेलनि जे उद्देश्य बे उद्देश्यखौ आङो बेखेवनो सानदों। थांनाय 26/8/2023 मायथाइयाव दतमा ब्लक कमिटि BPF नि जे ब्लकनि जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव फैनानै BPF नि आफादगिरि बारग BDC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो प्रमद बर' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों। दा बिनि खेंफोरथिखौ आङो रायजो राजानो होनो आवगायदों। जियानो जाथों, बिथाङा सासे जुदि डेम'क्रेटिक लिडारबा बिथांनाव माखासे थैथ'फ्रा थानांगौमोन। दा बिथाङा थैथ' गैयाबालानो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाखौ माखासे एलिगेसन लाबोनानै होफैदों जे थांनाय 2022 मायथाइयाव आसामनि केबिनेट मिटिंआव जिहेतु क'क्राझार जिल्लायाव लाबोनाय जादोंमोन। बे असिलायै जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन मन्थ्रि बिथांमोना बाव बाहागो लागोनखौ मिथिनायखाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थुलुंगाफुरियाव थानाय माखासे इनफ्रास्ट्राक्चार आरो बरागारि, बिथांनि जोनोम गामि आरो बिथांनि आंगो न' बरागारियाव माखासे जिहेतु मन्थ्रिफ्रा जिरायगोन, बिनि थाखाय माखासे बेवहाय फोसाबनाय हाबाफारि लादोंमोन। बेवहाय जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ फोसाबदों आरो बिथांनि न'आवबो VIP मानसिफोर जिरायगोनखाय फोसाबनानै बेहाय AC आरो इलेक्ट्रिसिटिनि बेबस्था, फार्निचारफोरनि बेबस्था बेखौ खालामनानै होनाय जादोंमोन। दा बेवहाय गासै जोंहा खरसा थांदों 17 लाख मात्र। दा बेखौ बिथाङा जेबो प्रमाण पत्र गैयाबालानो 2 कौटि रांनि बेखौ जाख्ल'नाय होनाया बे आनडेम'क्रेटिक। दा बेखौ जोङो निन्दा खालामो। बिथाङा भबिष्यतआव जाहाथे बे रोखोमनि खोथाखौ बुङा, आं बेखौ रायजो राजाफोरनि बे खौरां मेलनि गेजेरजों बिथांखौ मिथिहोबाय जाहाथे जेबो थैथ' गैयाबालानो जाहाथे बे रोखोमनि बुंनाया बिथाङा अननाय जादों, आनडेम'क्रेटिक जादों। आरो बेजों लोगोसे बिथांमोनहा बेवहाय जयनिं प्रग्रामबो लानाय जादों। बे जयनिं प्रग्रामाव बिथांमोना दा अस्त्रहीन खुनु बाहाय माने गावजों गाव फोथायलायनाय गैयै गावसिनि BPF नि सोद्रोमाफोरखौनो BPF आव जयेन लाहोनानै बिथांमोनखौ पस्टमर्टेम खालामनाय बादि फोथायनाय गैयै बादि जादों। दा जोंनि UPPL आ दतमायाव जथेस्थ' जोंहा गोहोम दङ। दिनैसिमबो जोंनि UPPL आ बेवहाय गोबांथार जोङो 11 जन BCDC चेयारमेनखौ लाफानानै सरकारनि आसनिफोरखौ जोङो मोजाङै मोजां रानगासिनो दं। दा बिथांमोना गावसिनिजों गावसोरनो फोथायनाय गैयैयाव गावसिनि मानसिफोरखौनो जयेन जाहोनानै आरो गुबुन गुबुन ओनसोलनि जेरै जों नुनायाव बिसमुरि कारिगाव आरो पाटगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ लाबोनानै बेवहाय 400निफ्राय 500सिम गेदारिं खालामदों। नाथाय बिथांमोननि बे खौरांगिरि मेलाव जों नुनो मोन्दों जे 300सोआनो जुदि बेवहाय बा 300नि बारा बेवहाय गोदानै BPF आव जगदान खालामदोंब्ला बिथांमोननि फुराना BPFफ्रा गैलामोन नामा? जों बेखौ बिथांमोनाव सोंनो लुबैयो। जियानो जाथों, बिथाङा सासे डेम'क्रेटिक लिडारब्ला दिनैसिम BTC आवहाय 6 बार BTC एसेम्बलि जुसुमनाय जाबाय। बे 6 बार BTC एसेम्बलियाव बिथाङा खेबसेबो सानसेबो नुजानानै रायजो राजानि गांनाय उखैनाय समस्याफोरखौ बुङाखै। जिहेतु सासे डेम'क्रेसि हादरनि सासे डेम'क्रेटिक लिडार मोनबा बिथाङा सुबुं समाजजों सायख'जानाय सुबुं मोनबा बिथाङा बे एसेम्बलियाव बाहागो लानानै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिथाङा बेवहाय बुङोबा बिथाङा बुंनांगौमोन। दा बिथाङा जेबो बेवहाय रायजो राजानो दासिमबो जेबो बुङाखै। दा नंखायनो रायजो राजा खावलायो बेबादि सासे रायजो राजानि गांनाय उखैनायखौ भबिष्यतआव बा इयुनाव जाहाथे भट होनानै भुलावबो देरहाहोफ्लाङा, आं बिनि थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायबाय। दा बेवहाय जोंहा सासे सोनाब क'क्राझारनि MLA रबिराम नार्जारि दङ। दा बिथाङाबो जानला मोनला जेबो प्रमानफोर गैयाबालानो रायजो राजाफोरखौ भुल बुजा बुजि होनो थाखाय बायदिसिना बिबुंथि लाखिदों। आरो बिथांनि सायावबो आं खावलायो, बिथाङा जितु दासान्दि समस्थियानो बिहा गोमाजाबाय। 29 नं सोनाब क'क्राझार समस्ति बिथाङा गैला। दा समस्ति गैयैखाय बिथाङा
सासे आवा फावा जानानै नों आं रायजो राजाफोरखौ दिंराय बिननो भुल लामाजों लांनो बिथाङा नाजागासिनो दङ। दा बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्रां जायो आं बेखिनिखौ खावलायबाय।